उन्दै गेलेगिरि जोंनि उन्दै फंबायफोरखौ गासैबो मिरु एबसुनि गासै जिल्लानिफ्राय फैनाय गेलेगिरिफोरखौ गासैबो जिल्लानिफ्राय जोंनि मोजां गेलेगिरिफोरखौ इयुनाव मोनसे केरियार दानायनि स्कप होनायनि नोजोरखौ बोनानै बे फंबायफोरखौ लानानै फैनाय जागोन। आरो जोंना दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बड'फा एफसि होननाय जोंहा मोनसे दंसै। दा बेनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय जोङो आन्डार 13 स्टेट लेभेलाव जायखौ मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै आसाम फुटबल एस'सिएशना बे खेलाखौ होबोबाय थानाय जादों। बेवहाय देग्लाय मिरु एबसुआ बड'फा एफसि जानानै दिनै देग्लाय गिबि खेब बाहागो लानाय जाबाय। आरो बेवहाय जोङो मोनदांदों, जोङो नुदों, जोंनि जायफोर गेलेगिरिफोर बिथांमोना बिराद मोजां गावसिनि टेलेन्टफोरखौ दिन्थिनो हादों। गोबां जोंनि गेलेगिरिफ्रा मोजां स्कर खालामनो हादों। गाव गावनि जिनिखि टेकनिक टेलेन्ट बेखौ स्टेट लेभेलाव दिनै दिन्थिनो हादों। बेखायनो आरो इयुनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सानबाय थानाय जादों, इयुनाव जोङो स्कप मोनोबा आरो स्कपखौ खालामनानै लानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सिन्थाधारायाव दङ। जोङो आइ लिग गेलेनो हायो नामा, बा बेवहाय जोङो जोंनि उन्दै गेलेगिरिफोरखौ बेवहाय गेलेहोहैनो हायो नामा, बेनि थाखाय दिनै सरसाया सोलिबाय थादों। दा बेखायनो दिनै नैबे बिजिनियाव जायफोर जोंनि गेलेगिरिफ्रा गेलेदों बिथांमोना गाबोन जिल्लायाव गेलेगोन। आं बेखायनो खावलायगोन जायफोर दा गेलेगासिनो दङ बे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे मोजाङै डिसिप्लिनै गाव गावनि टेलेन्ट टेकनिक बेखौ दिन्थिनायनि गेजेरजों इयुनाव गाव गावनि केरियार दानाय बे फारसे बिथांमोना दावगालांनो हायो। आरो जोङो गासै रायजो राजा आनसलिक इउनिट आरो जोङो जिल्ला बे जोंनि गेलेगिरि उन्दै गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो एनकारेज खालामनांगोन, थुलुंगा होनांगोन। जोङो बिथांमोनखौ मोजां दिग फारसे लानानै थांनांगोन। बिजनि दख'रा एबसुनि 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि थाखाय बियो मंगलियान दालाइ एबसुनि सिङाव थानाय औवाबारियाव थांनाय 20 जुलाइनिफ्राय दिनै फाइनालसिम मोनफैबाय। बेवहाय जोंनि मोन 12 दालाइ आफादनि गेलेगिरिफ्रा बेवहाय बाहागो लादोंमोन आरो जोबोद मोजां पारफरमेन्सजों जोंनि उन्दै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि गेलेनाय गावनि रोंगौथिखौ दिन्थिदों। आरो जोङो सानजों थांनाय बोसोरथामनिफ्राय जों आन्डार 13 खुंदोंमोन, बिनि फिथाइया दिनै थाइफैबाय होननानै जों साननो हायो। मानोना जोङो थांनाय बोसोरनिफ्राय बा थांनाय समफोरनिफ्राय देग्लाय साबसिनै इमप्रुभ जानायखौ जोङो नुनो मोन्दों। गोबां उन्दै गेलेगिरिफ्रा गावनि मोजां गेलेनायखौ दिन्थिनो हादों। आरो दिनै जोबथा गेलेनायाव थुरिबारि दालाइ एबसु आरो बरलागाव दालाइ एबसुनि गेलेगिरिफ्रा बेवहाय गेलेगासिनो दङ। दा मोननैबो टीमनि गेलेगिरिफ्रा जोबोद मोजाङै गेलेगासिनो दङ। आरो जोङो नुदों 13 बोसोर बैसो सिंनि जायफोर गेलेगिरिफोर बिसोरो दिनैनि थासारिसिमाव मोजाङै गेलेनो हाफैबाय आरो दिनै फुटबलनि जि फिल्ड बेखौ लाफैनो हाबाय। आरो इयुनावबो जोंनि उन्दै गेलेगिरिफ्रा बेखौ गोजौ फारसे लांगोन। देग्लायनि आन्डार 13 खालमानसि आन्डार 13आव मोनाबो जानो हागौ, नाथाय गावनि आन्डार 15 आन्डार 17 बेखौ गेलेलांनानै जाहाथे सिनियर टीम जाहैनायनि थाखाय मोजां स्किल खालामनानै लायो, बेखौनो जों खावलायबावदों। दासिमाव जोङो गोबां गेलेगिरिफ्रा मोजां स्किलजों गावनि पारफरमेन्सखौ देखायदों। आरो जायफ्रा मोजाङै गेलेदों बै गेलेगिरिफोरनो जोङो मोनफ्रोमबो गेलेनायाव बय अफ दा मेट्सबो होबोनाय जादों। आरो बेवहाय बेनिफ्राय जोङो दख'रा एबसुआबो गासै 20सा प्लेयारफोर जोङो सायख'नानै लाबाय आरो जोंनि आनसलिक टीम जागोन। बेवहाय जोङो आनसलिकआ फैगोन 28निफ्राय 2 आगष्टसिम कम्बाइन प्रेक्टिस खालामगोन आरो 6 आगष्टनिफ्राय जानो गोनां चिरां जिल्ला एबसुनि गेलेनाय जे आन्डार 13 गेलेनाय इन्टार आनसलिक बेवहाय जोङो बाहागो लाहैगोन। दा दिनै मंगलियान औवाबारियाव जि गेलेनाय जादों दख'रा एबसुनि 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय, बेवहाय गोबां रायजो राजानि अनसायनाय मोनदों। दिनै सिनियर टीमखौ सिनियरफोरनि गेलेनायखौ जेरैबायदि नायो आन्डार 13नि गेलेगिरिफोरनि जि गेलेनाय बेखौबो
दिनैहाय गोबां रायजो राजाफ्रा नायफैदों बिजनि ओनसोलनि गोबां दाब दाब गामिनि रायजोफ्रा बेवहाय नायफैदों आरो गासै रायजो राजाफ्रा बे आन्डार-13 गेलेगिरिफोरखौ दिनै गनायनानै लाफैदों। थांनाय जेब्ला जोङो गिबि खेब खुंदोंमोन रायजो राजाफ्रा बयबो नायफैनो बादोंमोन बे उन्दै उन्दै गथ'फ्रा मा खेला गेलेनो होननानै माने नायफैनो बानायखौ जों सिगाङाव बुंदोंमोन आरो नाथाय दिनै जोङो नुबाय बिसोरबो मोनसे टीम उन्दै उन्दैफ्राबो जे मोजां गेलेनो हायो बेखौ दिन्थिनायनि गेजेरजों सारा रायजो राजानि गोसोखौ बोनो हादों आरो दिनै बिथांमोना गावनि स्किलखौ लानानै मोजां गेलेनायनि गेजेरजों साफ्रोमबो गेलेगिरिया मोजां गेलेफैबाय आरो इयुनावबो जोङो बेबायदि गेलेनायखौ नुलांगोन आसा खालामबाय आरो जोंनि 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय बेयो दिनै सिमाव जोबोद गाहामैनो जोब्बाय रायजो राजा दालाइ आफादनि दिनै बादायलु गोसोजों बेवहाय बाहागो लानाय मोनफ्रोमबो टीमा बिनि गेजेरजों जोंनि 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिया जोबोद जाफुंसार जाबाय होननानै जोङो बुंबाय आरो साफ्रोमबो रायजो राजा आरो मोनफ्रोमबो दालाइ एबसुनि टीम नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय रायजो राजाफोरनि खुलुमनाय सिबिनाय बावबाय बयबो सानफ्रामबो लैहोर लैहोर फैनानै बेवहाय खेला नायफैनायनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै गेलेगिरिफोरखौ गोसोनि थुलुंगा होफैनायनि थाखाय आरो इयुनावबो जाहाथे जोंनि उन्दै उन्दै गेलेगिरिफोरखौ गोजौ थाखोसिम लांनो थाखाय जाहाथे नायनायनि गेजेरजों गोसोनि थुलुंगा बिथांमोनखौ बोसोन होनायनि गेजेरजों गोसोनि थुलुंगा होनानै जोङो मोजां गेलेगिरि दिहुननायाव मदद खालामगोन आं बेखौनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।